কোনো লামা করি চিনি লাইফमा सुना थांखाय बिश्वनाथनि मा सुनाय आबुनि बिसिङाव बिनि बिहिरनि कन्ट्रिबिउसन बिनि जे गनो जे सुबाय मानि बिनि जे सेक्रिफाइस एबे बेलाय कर वाना मासिनसा কোনো কমপ্লেন করি কোনো মানে ताबुक सुजरा आसु नुगुइ फायमानि आंबो आसु सम्पर्क क्लोजिं याफानो जोंनि एसे जों दफाना हामजानाय हिसाबै बुंनि रोसा मुना आसुगे हामजागौ आसुगे रोसा मुनि बिसिं तुइसिन दफाना सुइसारि मानि आबुनि बागै दिनै लगिसं थांगा माने ताइकाइसा आथुगरिनि खाकसा कमामा हाइमा तंजाखाता आं बागै दिनै हासानि फाना बखा दङैमिया दिनरा मा फाइजाखाता ताइकाइसा साना मेके आसुग दा बिश्वनाथ हरपं सालपं अर्केस्ट्रा खायो दक्षिण त्रिपुरा थाङो उत्तर त्रिपुरा थाङो फाइया साप्ता लायो 15 दिन लायो बासेनि कुनु कमप्लेन करि हरदि बर फायो सालदि बर फायो दा बिश्वनाथ आयं विभिन्न प्रोग्राम त्रिपुरा हास्टेन फाताराव थाङो बासै कुनु कमप्लेन करि खेनो दा बिश्वनाथ आसेके नायकलिटि फानाबाय दा बिश्वनाथ निजे बजे त्रिपुरानि खरसा आथिकरि थानो बासैनि एकदम गोबां माइया एकदम बर कसंगे कसंग तो फाना हामदानै बासायना हामदानखाय नुखुंनि बुमा अबहायनि क्वालिटि दा बासैनि बायथाखौ सोंनाबो संसा जे त्रिपुरा हास्टेनि लुकुरक त्रिपुरा हास्टेयाव जे सों जे बासि दंलायमानि बा थाङै जाय दंलायमानि फिया गोबां बर'नाव किसा साखामियां माबाय ग्राजुएट खाया गोबां केन्सार गतमा किरमा सिनसा अमा हान्याव तैनाय हास्टेनि लुकुरक थाम कक जाना मुसु एक्चुअली जे कोनो रोग ओंखाके बनि फार्स्ट डायग्नोसिस दरकार दङ चिनि त्रिपुरा साराव थांखाके जों एवेयारनेस करि अब आं चिनि बासै एरिनानो सामानि को गया जों किसा ओंखाके नगद दङै बाक्सा बनाजी बाक्सा अचाय ताबो खानो आनि आरो रग हाइकेनो डक्टर तो बियाइसे अचाय मटेरियलै थै दङ अब हाइरो जे कोनो फार्स्ट स्टेज जुदि कोनो कैंसर फानो मानजाखाके जे कोनो प्रॉब्लेम ओंखाके ब जुदि विज्ञान सारा सम्भव या डॉक्टर सारा सम्भव या तब मते आते भी सम्भव नानी को गया जे कोनो किसी ओंखाके ब फार्स्ट डायग्नोसिस नांगो ब रोगी जुदि फार्स्ट स्टेज जुदि मानजाके जे कोनो रोगी हामनानि हामै मानो नर खरसे क्रिकेटर सिद्धू हनि खाना क्रिकेटर बनि बिहि कैंसर तमन बताई थांली आनि तमनि ब एमन के चैलेंज खाइका फार्स्ट स्टेज मानजाका तब 100% क्यों बिहि आउन बागै चैलेंज नाना नाङा चिनि साखनति सचेतन नाना हामिया सायंके खाजाव फानो बथ्राय अंखा बा कैंसर फानोखा पुला फानोखा के बसानो सायाव बाक्सा हुइ तंपाय लासि जागे डॉक्टर न साया साखलम रगो बाक्सा का सांके बाक्सा साया जे कोनो कसा माने नों सानासो नांनाय जे कोनो नि कमप्लिकेशन फाइगा माने फार्स्ट स्टेज मानजानो बागै नों सानानै हायांके उलो आबो गतरङै बेखागि थाङो आबो ताइ नारगि माइ आं थां आं बागै लुकरकनो साखाम तंनानै हिंगाके नों सामा नोंमो कन्ट्रोल का हामके जाना नांनाय हामिया माने सामा याखाना नांनाय निन सागता नों तंनु सु आबो तै नोंनो डॉक्टर बाय कक्सले हामनाय बेलाय हामै सान एक्चुअली तिनि बेलाय खिने माने खा खामलाय जासन चिनि त्रिपुरानि खरसा बक बरौ फगमनि आथु करे दा बिहि बासिरि ब भाइ जों तंलायमोन दा बुंसिमि एखि जागाव जों बारा तंलायो दा सुबास देबर माने नगो ब दङ बारा आं दङ मतिलाल जमातियानि नगो वाल नांलायजा आनि बासाबन आरो थाङो बनि बासान आरो फायो अकेसन जों चिनि बासाराव तरलाय फायो हिया फानो 9-10 बोसोर जों एकलगे तंलायजा जों हुकुमो सामु थांलायनायबा आगेराव जों सामु खायलायो नाटक खायलायो अर्केस्ट्रा रग थांलायो माहिके फायलाय माबा जों हेके माने चिनि आबो नकाइसानि सम्पर्क बासाराव चिनारो तर आनि बासाराव बनारो तर हेके आजुम जानो जों तिनि खबर मानो बासै रिना करिखा हेके तो चिनि दा बिश्वनाथनि कन्ट्रिबिउसन तो चिनि कक बरो हुकुमो न रजत साइमानो दा बिश्वनाथनि बसे कन्ट्रिबिउसन तो बो बसे खे चिनि ओ त्रिपुरा हास्टेनि हुकुमनो कुचुगति साका बसा खरबनै समाय बाय अंको सिगलांबायखा हेपन 14 बोसोर सिगुबन साथि सेराय याव जरा
뭐 약간의 당만이 뭐 저라야다 뭐 약간 당만이 그만 정도 그런 놓고니 하면 그러니까 한 번을 정도도 내그렇게 동아이 배면에 아손사 이게 당만이 때문에 이렇게 가 감가 이렇게 까히니로 동대 까히나 봐 사이버 사바야 신이 놓고니 공담성하러 동래면 호구모모구모니 까히니 saya juga semisal solmak kali mana, apa orang mau itu mana, kabel lagi kamu tasar. 아저 사 다시 성나 무슨 뭐 하게 듣자 만에 박사 팀만에 로공의 뒤에 거다 기술의 동거 보고 해라 Tây khởi sự bảo sĩ đi na bài quốc sản lại mình hiện cái sinh toàn không sai mà mình liệt là bây giờ cái bọn này breast cancer tổng mà này breast cancer này abo successful surgery 인가 하자랑 surgery 그거 কিন্তু টিউমার বনে abo হঠাৎ এমন টিউমার খাবো বিভিন্ন বাসাকনে বিভিন্ন অঙ্গ প্রত্যঙ্গ স্প্রেড নি থাঙै বনে কি ফাইলি আছে কি ফাইলি আঙै বহক দুই আতম সান অব সিরিয়াস কন্ডিশন কে মিয়াবো অফাইন খানে হালা কাটা নিচে ক্যান্সার নি কাইসা লক্ষণ খানা হঠাৎ খেয়ে কে বন প্লাং থাঙা 이렇게 하면서 사실 가까하니 스네타코 비슈나 동기라고 티오니 카나오이 벨라이칸 바카오 난카 안뭐 파라 동만이노 이거는 기사바마 강나이르는 안에 양 아니 바라바 신나바 모살로 로마 파일레자카 아랑치니 티브라 사롱니 고구모 무구모 루사몽니 하바로 신이